प्रथमआनि मीडिया रनो बिलाइब्लेनो हामबाय मारगो जों तिनि मा आसमनि कारण के हाय थांनाय 27/1/2025 सिने दुलुमा पारा बबेतिलाव BJP song joining Namani not to young Kashaka Salima Mani Kaukaisi Borok Shulo family on side butar Tipra Motha Yakawi BJP Banaro Kahimbro Samani Monoshan Kaupironi Mapai or Zagawa Borok Pek Tongu Baksa Kubitongu Baksa Pek Tongu Bagai Bahi Pek Malay और जगह सुलो फैमिली बरो रौही सामानी ब पूरापूरी सिनी तिब्रा मथानी बरो गया और CPM नि तंगु IPF नि तंगु जेहेतु सिनी ओबिसियो तिब्रा मथानो गोबां कुबा 4-5 परिवार फाकलायखना गोबां कु नुलायखना आफानो और जगह सम्पूर्ण बरो अनुसाइड फैमिली हि बरो सामानी ब पूरापूरी फेक कबिया और जगह IPF तिनी आगे तंगुनाय राव कपलो आगे तंगुनाय राव बरमनि राव गेते और जगह वो CPM नि तंगु बरम राव ओके बरम कायसा आं और नुखा मुनै गथौ कलायखा ब कायसा आं मीडिया बायसिंजों माने नुखा बरकसा बरक आं मुंखुलिया ब BJP हापां फाइमानि या गोलो ओ सिनी दुलुमा पारा वो दालाक बिसियो तमतमनि डेभलपमेन्ट खाइजाखा हिसिंजाक मानि ब्लाइन आं नुनै गथौन जाबा बसाका म सामालिया गुल चक्कर खाइफि आइ साउ ए गुल चक्कर तर सिनी एरिया उस गुल चक्कर ग्रिका बनि परे के साके LM स्कुल बरो उ चाइ थंजानाय र लाइ साउ आरि बत आं सिरबले आं दालाकनि चेयरमेन आं सिरौ बरक तास पन्दियो 7 বছর রানিং চলাই দंखा और BJP हाफां फाइमानि जोंनि दालाक बिसियो इ थाइसे पयन्त बरो खिखलाय मेयाखो जत जों डेभलपमेन्ट खाइमानि नेनि ब्रिक सलिं हुंदि स्कुल मेंटेनेंस हुंदि स्ट्रीट लाइट हुंदि जोंनि नेनि OSP हुंदि नेनि साइड लैंड साइड ड्रेन हुंदि विभिन्न रकमनि जे जोंनि पन्चायत नि फाइमानि जों जेखुनु नथुं आम खाइदंगो त्रोनो नाइमै मान ताकन और जगह सिनी प्रत्येक खाइमानि और लेफ्टिन को सामगाम खाइला ATM और ATM और मार्केट स्टॉल जों सनाजाक दंगो मनसुं जिनि तिब्रा मथा ओ पंचायत न दहो पाइ पंचायत सं आम खाइमानि सामि खाइमानि ता पयन्त 7 বছर BJP सरकारानि ओ जगाव इ थाइसानो सिनी दालाक बिसियो खिखलाय मेयाखौ बराव जे डेभलपमेन्ट खाइनि सामानि तुमनो एकदम टेक आनी बावैनो आं जनगण सावने मुसु सिनी दालाक बिसिनि जनगण जारा बुसिया सुसिया ताव थांनाय र दंख थांनाय दंनाय 4-5 परिवार थांजाक अमाहि बरक रना आं सावने मुसु बरनि लगे थांगै बरक के सुदु दालारनो दालार बतंगु सिनी तिब्रा मथा आंखेनो बुबाग्रानि जे वारिस्टक बुबाग्रानि कक बाइसिन कुनो बरनो दाला साया फेक साया बरनो बान्दैया सिनी सप्तिकारी सामतांमानि सप्तिकारिनो जों साउ কোনো বরংনো দালা সারি जों नाहैया आने माने जारा और बुचिया सुचिया थांनाय दंनाय राव अखलै 27 तारिख बरफ फालपिदि निरनो बांगै 24 हाउस निरनो बांगै सिनी तिब्रामा थालेबा जागाव दगर खोला दंनाय जे प्रपन्द्र फाइपिदि फोराव फाइपिदि ताखुरो निर आसु बुचिया तांदि निर जे सिखफानो निर बरने और तांगै मुंसान बुमाया ऑफिस आदालत जोंनो थांमाया होनो जों थुंजा थांबो दं बाय हमले सिनि ब्लक सिनि ब्लक चेयरमैन तंगुइ ब्लक चेयरमैन नि जे काचिस खाइमने बांगनि सिनि जों जनगण रमायां दं जे ब्लक नि जे बेनिफिशियरी जे कोनो अमन सामुनो निनि रेशन कार्ड हुंदी निनि बुरा बाता हुंदी अम हाय जिनिस दंनो जों रमायां दं और जागा सि ब्लॉग सि बर कार्ड चिट खाइरो आनि बांगिनि गे तेगेसा को तंवर जागा सिनि MLA कोनो और नाइकलिया सिनि EM कोनो नाइकलिया सिनि EM कुटी कुटी सामुं खलाय दंगु और करि बरनो फाइ सुमाय दंगु तार थांनाय सिनि आम दुलुमा पाराव
program hotani program unframu sini CM suwa phai MD suwa phai EM suwa phai bora jaga suwa ya ta boni mungti borot bus ani bawini ang chini jonogon chini jala bisini jonogon ang belaini ani khaba khubai kawone musu phaidi jara thangnai tonai rahai phirok pai pidi जों बै सामु थांनानै निराव दरकारनाखि निरावनो जों पन्चायत जे चालकमानि जागाराव थुंनो दिनो दायित्व रहि जों चालकनाय हनै आं कबगुइन अनि कब किसे सामानो अरनो मथाका जतनो खुलुमबायखा निनि सिलिमु अनि मुसिनि मुंकेने दालाक बिसिनि चेयरमैन इन्द्रमोहन जमातिया ते निनि लगेबो सुबा 5 सफायजाक अर 5 सफायजाक सिनि साब जुनार चेयरमैन सिनि पंचम साधन जमातिया तैबो सिनि आर तिब्रा मथानि वारिस रविन्द्र जमातिया तैबो तुम सिनि पन्चायत बदिनि सिनि ताखुकनो जातीय हरि जमातिया सिनि तैबो सफायजागार दं पन्चायत एक्जिक्यूटिव कमिटिनि सेक्रेटारि दं तैबो सिनि आर एक्जिक्यूटिव कमिटिनि मेम्बार दं तैबो इयां दं सिनि पुबि हाथाइनि सिनि मेम्बार बर्तमान मेम्बार बहु दं आनन्द किशोर जमातिया